आरो बाजै। दिनैनिफ्राय आदै आरो मादैया बेवहायनो थासिगोन। औ, बेवहायनो थासिगोन आदा आरो बाजै। आरो गावनि आंगो न'खौ गारनानै आलादा थानो मा दरखार? आरो आदा, माबायदि फिसाला जाखो नोंलाय आदा? मादैया एसेबां मानि लोमजानानै दङ। मादैनो मुलि मोनसेखौनो लाबोना होनो हाया जाहैबाय नोङो आदा। आं खामानियाव एसे बिजिमोन इमि। वाह आदा, वाह। दिनै बिमा लोमजानायनिख्रुइबो बांसिन नोंनि खामानियासो देरसिन जाहैबाय आदा। आरो बाजै, दे जेन'बा मानिबाय, आदाया गावनि खामानियाव बिजि जानो हागौ एसे। नोंबोथ' लाबोना होफैनो हायोमोन ना बाजै? नाथाय नोंसिनावथ' समानो गैयाना। मुलि थरसेखौनो लाबोना होनो हालायै समानो गैया नोंसिनाव। दिनैनिफ्राय आदै आरो मादैया बेयावनो थागोन। आदा, नोंसिना न'आव दंआनो मानसिया बेसे? बेबायदि आलादा थानो गोनांथियानो गैखाया। आदै आरो मादैमोनहा नोंनि अनगा सोर दङ आदा? बे हिसाबै आदै आरो मादैनि दायित्वआ नोंनिनो, जेराव नोङो सासेल' फिसाला। उन्दै समाव जेरै बिमा बिफाया गावनि फिसाखौ जोथोनै लाखियो, फेदेरो, फोलावो, देरनानै गावनि बिमा बिफाखौ नायफिननायाबो फिसानिनो धोरोम। जागोन इमि। नोंनो गाज्रि खालामदों दा बेखौ? बांद्राय दुगा देखायबाय थाग्रा, माबायदि मोनदों दालाय? एबारथ' आं नोंजोंनो थांफागोन। मा? दाथ' जों थाइजौगुरियाव मा जेरावबो सहैनाय नंला। गासैबो नोंनिसो गोरोन्थि। मिस्टार, बांद्राय खोथा दाबुं, मिथिबायना? सिस्टार, आं थानायाव मानि सिन्था? थांनायनि जगारखौ आं खालामगोन। हेलौ, आफा। औ इमि आइ, मोजाङै मोजां सौहैबाय दाय। औ आफा, सफैबाय। मोजाङानो जाबाय बिदिबा आइ। आफा, ओमफ्राय आइयालाय माबोरै दङ? दासो मुलि होनानै उन्दुनानै दङ। अ। गाबोन डक्टरा फैनांगौ दङमोन। दे आफा बिदिबा। ओमफ्राय आइ, जुरि आइयालाय सहैबायना सहैयाखै? मा? आब' सुरि? औ आइ, जुरियाबो थांनो होननानै ओंखारलांदोंमोन। माथो फैयासो होनदोंमोनलाय आफा? नोंथ' मिथिखायोना आइ, बिखौ माबायदि। थांनोबाथाय थाङो, थाङाबाथाय थाङा। औ आफा। दे आइ बिदिबा, जुरिया सहैबा खोन्थाहरफिनबानो जाबाय। जागोन दे आफा। दे बिदिबा आइ, दोनथ'नोसै। औ आफा। एमि, बेवहायलाय हारसिं मा खालामबाय थादों नों? जेबो नङा, ओरैनोसो दसे थादों आं। नों खिन्थायाबाबो मिथिखायो आं एमि, नों माखौ सानगासिनो। बांद्राय दुखु दाजा एमि, समजों लोगोसे गासैबो मोजां जागोन। आदै मादैमोनखौनो सानगासिनो ना नों? औ बरसा, जोंथ' बेयाव बैसागु जानो होननानैसो फैदोंमोन, रंजानो होननानैसो। सोर मिथिगौमोन दे बिदि जागोन होननानै। गासैबो मोजां जागोन एमि। एमि, आं नोंनाव मोनसे खोथा सोंनो हागोन ना?
बरसा? एमि, नों मा नोंनि जिउनि सोमोन्दै जेबो गोसोआव गैला नामा? बै सानखालि मा जायामोन एमि? नों बै आदै आरो मादैमोननि न'आव माबोरै सहैनाय? नों जेबो गोसोआव गैया नामा एमि? मोनसे सोंथि आंनि गोसोआव जेब्लायबो फैबाय थायो। मा सोंथि बरसा? बै सानखालि मा जायामोन? नोंसोरथ' जुरिजों नोंजों मन्दिरावसो थांदोंमोन ना? नाथाय नों दैयाव माबोरै गलांनाय? मा जायामोन एमि? नों मा जेबो गोसोआव गैया नामा? आं मिथिनो लुबैदों एमि। बरसा, नोंनि सोंनायनि गासिबो फिनखौनो नों थाबैनो मोनगोन बरसा। आं जेबो गोसोआव गैया बरसा। हरथ'बा एमि, उन्दुहैदो। औ बरसा, नोंबो उन्दुहैदो। गाबोन रायलायनोसै। बै सानखालि माबाथ' जादों एमि, आरो आं मिथिनानैसो गारगोन। बरसा? बरसा? अबाव थांखो बेलाय? हा? बरसा, नों बेयाव मा खालामदों? आं एथ' नागिरबाय नोंखौ। नों बेयावसो दं आरो। औ। ओमफ्राय ओंखारबोला आरो नोङो? र' ओंखारनो। आं नोंखौ जि गाबज्रिबाय। आं नोंखौ दहायनिफ्रायनो साहा लोंनो नागिरगासिनोमोन। नों बेयावसो दं आरो। औ, ओरैनोसो बेरायफैदोंमोन आं, टाइम पास। जेबो नङा दे। फुङाव बेरायनायाथ' मोजांसोना। बेखौनो आं अबाव थांखोसो नंदोंमोन बेरायफुंजानि। रावबो सिखारथ'यैखाय ओरैनो बेरायफैदोंमोन आं। जेबो नङा दे। बरसा, आब' जुरिबो फैगासिनो। आफाया मैया खिन्थाहरदोंमोन। दा बेलासियाव सफैसिगोन खोमा। जुरि, जायखौ आं लोगो मोनजानोनो बायो, बेजोंनो बारे बारे सौग्रावो। नाथाय जुरियाथ' फैयासो होन्दोंमोन ना एमि? औ, फैयासो होन्दोंमोन होननायालाय। दा फैनो गोसो जाफिनबाय खोमा। ओमफ्राय बरसा, फैदो जोंहा साहा लोंहैदिनि। फैदो, गासिबो नेनानै दङ साहा लोंनो। एबारथ' जोंहा आब'खौ लागायखासिगोन। ओइ गथ'फोर, खबरदार आंखौ लागायनांगौबा। हलिनि एसे फुननोसैब्रा आब'। गावसिनाथ' मोखाङानो नायजाला, मेंब्रां मेंब्रिं। आरो बेफोरखौ मा गेलेलाबायदों नोंसोरो गथ'फोर? दिनै हलि ना आब'? औ, बेनिखायनोथ' जों हलि गेलेदों दिनै। ओइ गथ'फोर, नोंसोरो मिथिया नामा हलिया जोंनि नङा होननानै? बे हलिया जोंनि बर'नि नङा, मिथिबाय? आंबो गेलेया, नोंसोरबो गेलेनो नाङा दिनैनिफ्राय, मिथिबाय? गेलेनायालाय मा जानोब्रा मिजांग्रि? नों सिरि था। गथ' मानसिफोर गेलेनायालाय मा जादों? गथ'आनो जा, बोरायानो जा, सेंग्रायानो जा बा सिख्लायानो जा, आं बेबायदि गुबुन हारिनिखौ मानिया जेबो। ओइ गथ'फोर, मा मोनो बेखौ गेलेनानै? गस्लाफोरासो लेथ्रा जाजोबो ना, मोखांफोरासो लेथ्रा जाजोबो, मावजि बायदि नायजाथावा। ओइ गथ'फोर, न'आव थांनानै लेखा फरायै थां, मिथिबाय? गथ' मानसिबाबो गारनायाव गैखाया आरो बियो। बाबु, नानिमोन, न'आव थांदो थां। न'आव थांनानै गेलेहैदो नानिमोन। गथ' मानसिफोरजोंथ' खमसे खम मोजां रायलायब्रा। नोंहा फोरोंनांगौ जेबो दरखार गैया। आरो थुद' थाङोबा बेनिफ्राय गारिखौ लांजाला, लामाया गाज्रि। नों जेराव
बेयावनो आं। गोख्रै थु। लेट्स गो। बेसे गोजान थांबावनांगौ? आंनि उन उनल' फैबाय था, होनबानो मोनसिगोन। मालाबाबो मोजां रिप्लाय होखाया।